खबरखौ लाला खुलुमबाय फुल भिडिअ हगारना लादों Konjita'a बर'आ मोनसे मिउजिक भिडिअ बानायदोंमोन आरोना लोगोफोर गोबां नुखाबाय नङा होमबा दा बे भिडिअ बानायनायाव Konjita'a बर'आ मोनसे बाथ्रा फोसावदों आरोना जायफोरा बेनि भिडिअ हगारदों एसे सांग्रां जा आरोना मा बाथ्रा बेखौ नुखाबायबो जानो हागौ आरो नुयिफोरा नायना लानाय भिडिअखौ आंबो शेयार खालामदों आरोना दा किसुमाना लं भिडिअ हगारदों किसुमाना पुरा लं हगारदों दे ओमफ्राय 2 मिनिटनि बारा हगारनायफोरखौ बुंदों आरोना दा बेबायदि हेगारदोंब्ला एसे सांग्रां जानाया गाहाम आरोना दा बियो बुंदों कपिराइट स्ट्राइक हरगोन कपिराइट स्ट्राइकनि जायगायाव जुदि बि केस होयोबा माबायोबा नोंथांमोननि बेसे खहा नङा होमबा दा नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया मालायनि भिडिअखौ दे पुरा मिउजिक भिडिअ फिल्म सर्ट भिडिअ बेफोरखौ हेगारोबा नोंथाङा मा जानो हागौ नोंथांनि चेनेलाव मा जानो हागौ बेखौथ' गोबाङानो मिथिखायो नङा होमबा आरो नोंथांमोना मा इनकाम फैदों बेबायदि भिडिअ हेगारनानै गोबां दोङो जोंनि इउटुब माने बेबायदि आरोना किसुमाननि फिल्मखौ एकदम माबानानै डाउनलड खालामना हेगारनाय माबानाय बेबायदि गोबां दङ आरोना दा मोनबो लाब गैया बेबायदि डाउनलड खालामना हेगारनानै मोनबो नोंनि चेनेला खाफा खानै बारायगोन आरोना थेवब्लाबो नोङो बेबायदि माने मोनबो इनकाम फैनाय नङा आरोना खहा जानो थाङो लामा थायो आरोना दा नोंथांमोनानो गोबां सिगांनो नुखादों नङा होमबा मोनसे फिल्मखौ हेगारना लादोंमोन दि मा फिल्म बियो दाखा जोमैना मा फिल्म मोनथाय बै मोनसे फिल्म हेगारना लानानै मा बाथ्रा जादों होनो होमबा लोगोफोर आरो दाख्लैबो नै मोनसे जाथाय जानाया थैसाम 2 बेखौ हेगारना लानानै एसे भिउआवनो बेसेबांखिनि लाख थाखा फोरनांदों बेबायदि आरोना अनार्सनिफ्राय नोङो पारमिसन गैयालासिनो हेगारनाय बयबो मिथिखायो बाथ्राखौ दा जायफोरा हेगारदो दानबानो जाबाय आरो बुंदो Konjita'a बर'आ आरामसे बुंदो नोंथांमोनखौ माने कपिराइट स्ट्राइक हरनायनि सिगांनो दानना ला होनदों आरोना जायफोरा हेगारदों फुल दा बियो जुदि बि बुंसेयाव जुदि मानियाबा माबायाबा जुदि बियो आयेननि राहा लानोबो हागोन आरोना बेखायनो एसे सांग्रां जानाया गाहाम आरोना दा जायसो खस्थ' खालामनानै दिहुनदों बेसो मिथिगौ आरोना दा आंबो मोनसे समाव भिडिअ बानायदोंमोन मा भिडिअ सर्ट भिडिअ बानायदोंमोन दा जोंबो मिथिगौ माबासो खस्थ' जायो माबायदि मा बेसेखिनि आखा खालामनानै भिडिअखौ बनायो बेसेखिनि फैसा गारनानै बेसेखिनि टारगेट लानानै बनायो बेखौनो जुदि गुबुना जुदि हेगारोबा एबा माबा मोनसे जायोबा बेसेखिनि दाहा थागोन गोसोआव नङा होमबा लोगोफोर बेबायदि आरोना दा Konjita'a मोजाङानो जादों भिउआ मोजाङानो फैनानै दङ दा 3 लाख बेबायदि आरोना खाथियाव दा थेवब्लाबो बेबायदि हेगारनाङा आरोना हेगारनायखौ दुखु मोनदों आरोना दा किसुमाना एगेन्स्ट नालाय बिदि दा गोबां एगेन्स्ट जादों दा भाइरेलनिफ्राय बोरै एक्ट्रिस जाखो माबा जाखो बेबायदि गोबां बाथ्रा बुंदों आरोना किसुमाना दा बेनि एगेन्स्टआवसो किसुमाना साननो हागोन नामा भिउसआ डाउन जाथों माबा जाथों होननानै हेगारदों नामा ना माबादोसो किजेन आरो बेबायदि दंखायो आरो जोंनि बर' समाजाव माने बेलेगनि फिल्मफोरखौ भिडिअफोरखौ माने डाउनलड खालामना हेगारग्रा दंखायो गोबां दंखायो खिन्थु माने बेफोर चेनेला मोनबो इनकाम फैखाया बिसोर मोनबोखौनो मिथिया खोमा माबे मा इउटुबाव मा आपडेट दं मा आपडेट गैया बेफोरखौ मिथियानो खोमा इसोर डाइरेक्ट हेगारो खोमा आरो भिउस मोनथों होननानै भिउस मोनबो लाब गैया भिउसआ नोंनि आरो फैनो हागौ खिन्थु नों मेन टारगेटआ मा वाच टाइम आरो बायदिसिना जोंनि माने भिडिअनि सायाव बेसेबां क्लियार बेफोरखौ मिथियानो खोमा माबे मा दागो गोनां माबे मा गैया कपिराइट मबे मा इनकाम दङ मबे मा भिडिअ मा बेफोरखौ मिथिया खोमा बेफोरबायदि मानसियाथ' बारा हेगारो मालायनि भिडिअखौ बेबायदि आरोना दा बियो माने वार्निं होदों आरोना जायफोरा बेबायदि माने भिडिअखौ हेगारदों आरोना बुंदों बियो माने 30 सेकेन्ड 1 मिनिट हेगारबाबो जेबो नङानो खिन्थु 2 मिनिटनि बारा हेगारनो हायाखै आरोना किसुमाना फुल हेगारदोंबो होनदों आरोना दा बेखायनो आरोना दा ओमफ्राय दा बिथांखौ गोबाङानो माबागासिनो दङ माने डाउनाव दोननो नाजागासिनो दङ किसुमाना दा बेफोर एक्ट्रिस जायो नामा भाइरेलनिफ्राय बोरै एक्ट्रिस जानो हाखो माबा जानो हाखो गोबां माने किसुमाना कमेन्टआव बुंहरदों आरोना दा बेबायदि बुंनाया बिराद माने बर'नि थाखाय बिराद माबा आरोना एगेन्स्ट बायदि जायो आरोना बाथ्राया दा गोरोन्थियाथ' जाफ्लांबाय बिना नङा होमबा जाया मा जाफ्लांदों बिनिया बे दा गोरोन्थिखौ दा बियो सुद्रायना लाबाय दा बे गाव बुजिबाय नङा होमबा
दा बियो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि आरो सिगां जाबायदि खालामदोंमोन बेबायदि खालामफिनोबासो बेखौ बुंनांगोन आरोना लोगोफोर जेसे हायो बुंनांगोन दा बेखौ माबानाङा आरोना बेबायदि इसिबां डाउनाव बाथ्रा बुंनाङा आरोना दा नोङो गुबुनखौ मिनिदों दा बेखौ बुंदों नोंबो जानो हागौ सानसे समाव बोरैबा नों हमस्लाबायो जानोब्लाबो नोंबो जायाखै नोंनि गथ' गथाय जानो हागौ बेबायदि आरोना बेखायनो गुबुनखौ बुंनायनि सिगां एसे सानग्रोनाया गाहाम आरोना आरो बर'जों बर' निमाहा होलायनांगौ जों सोरथो नङा होमबा गावजोंनो गावजों निमाहा बा गुबुनालाय माथो आरो नङा होमबा बेबायदि आरोना लोगोफोर दा नोंथांमोना इसिबां माबाबाय थानांला आरोना दावराव दावसि जानाङा आरो बाथ्राया बेनो जायफोरा भिडिअखौ हेगारदोंमोन कमप्लिटलि दा बिथांमोना अननानै दानना ला बेनो आरोना दा नांगौ नों बेबायदि भिडिअ हेगारस्लाय जों बायदिनो हेगार आपडेट हो बायदिसिना जाथाय जानायफोरखौनो हो आरोना बेबायसा खालाम आरोना दा गुबुननि भिडिअखौ लानानै डाइरेक्ट फिल्मफोरखौ लानानै बा मिउजिक भिडिअफोरखौ डाइरेक्ट डाउनलड खालामनानै बेबायदि हेगारनाङा आरोना नांगौ आपडेट हो माबा मोनसे जाथाय जायाखै बेखौ आपडेट हो आरोना दा गोबाङा माने जाथाय जाबाय थायो नालाय जोंनिया समाजाव बेबायदि जाथायखौ लानानै नोङो सावराय बायदिसिना बुजाय माबा एसे इनफर्म हो आरोना बेखौ लानानै भिडिअ बनाय नाथाय नों गुबुननि भिडिअखौ लानानै माबानाङा आरोना आरो गुबुनखौ दसे थानांगौ लाबबो गैया नोंबो इनकामबो गैया नोंहा बेनो होमबा लोगोफोर भिडिअ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय जाय आंनि भिडिअखौहाय फेसबुक बा इउटुबावहाय 2 मिनिटनि बारा आपल'ड होनानै लादों हगारनानै लादों नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ दाननानै ला नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो मोनसे भिडिअ लाबोनांगौबा बेसेबां खस्थ' जायो बेनिखायनो नोंथांमोनहा नोंसिनि चेनेल आरो नोंसिनि पेजआव जेबो प्रब्लेम जायालासे नोंथांमोनहा भिडिअखौ दाननानै लायो आङो बेखौ नोंथांमोनखौ गुरैयै आंनि गोसो गोरबोजों खावलायहरबाय आरो नोंथांमोनहा बुंहरसेयावबो जाय साफा सानै आंनि फुल भिडिअ हगारना लादों बिसोरो मानियाबा आङो माने कपिराइट स्ट्राइक हरनाय जागोन अननानैहाय नोंथांमोनहा बेफोरबायदि प्रब्लेम जायैनि सिगां भिडिअखौ दाननानै ला आङो माने 1 मिनिट 2 मिनिटनि भिडिअ हगारनायखौ आङो जेबो बुंनो थाङाखै जाय फुल भिडिअ होनानै लादों अननानै नोंथांमोननाव जेबो प्रब्लेम जायालासे नोंथांमोनहा दाननानै लायो आं बेखौनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय खुलुमबाय